friends, Khulumbai. Angni munga Barasha Rani Basumatary. Angni channel nongthangmon gaसैखौबो आं बरायबाय. So दिनैनि भिडिअआ जाबाय Thailand Trip नि third part. आरो बे भिडिअआव जोङो बेंकक सफैनानै मा खालामखो नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन. So आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन. गोजोन्थों. So friends, जों सफैबाय Bangkok. That time जाबाय 6:30. बापरे Bangkok हाबनाय लोगो मिथिबाय बे Bangkok बेयाव इमान ट्राफिक जाम. But हटेला cute, बहुत मोजां रुमा बारा गिदिर नङा but cute होनगोन आं बेखौ. ओमफ्राय दा जों दसे फ्रेश जानोसै. फ्रेश जानानै एसे ओंखारलांसै मार्केटिंनि थाखाय. नायनोसै खाथियावनो प्रार्थना मार्केट दङ होननानै खोनादों. मा मोनो नायनोसै. So friends, जों ready जाबाय एसे बेंककखौ नायनोसै मा दं खाथि खालायाव दसे ओरैनो बेरायनो फैनोसै. So friends, दा जों दङ पार्टनाम मार्केटनि एरियायाव. ओमफ्राय बे मोनसे मार्केटाव हाबदों बेखौ होनो DDS मार्केट. ओमफ्राय बायदिसिना बुस्थु दं नायनो देखायनोसै. Friends, जिनिसफोरा जा मोजां ओमफ्राय मोजां फ्रक डिसप्ले खालामना दोनदों बिसोरो. हागबाथ' सब बायना लांजोबगौमोन. ओमफ्राय बायदिसिना रोखोमनि फिथाइ सामथाइ बिसोरो डिसप्ले खालामना दोनो. स' नोंथांमोना नायबाय थादो मा दङ. नै दा नाथुर. ओमफ्राय फिसाया जाबाय 100 बाथ. ओमफ्राय एसे गेदेरा 200 बाथ. ओमफ्राय 100 बाथआ जोंनिया इन्डियान रुपिसाव 250 रुपिस जाहैयो. ओमफ्राय बिदि बेदरबो फानो 20 बाथ मोनसे स्टिकआव. ओमफ्राय नै बिदि जुसफोरखौ बिसोरो फ्रेश बहननानै बिदि बथलाव फानो. ओमफ्राय नै दा ना सावनाय बिदिबो फिसाफ्रा 100 बाथ 200 बाथ गिदिरफोरा. ओमफ्राय बिदि साम' सब 100-200 बाथफोरावनो मोनो. ओमफ्राय बे जाबाय लबस्टार बिदि फ्रेश बिसोर आइसआव दोनदों. So friends, दा जों मोनसे थाइ रेस्टुरेन्टावनो हाबबाय. ओमफ्राय नायनोसै दिनै थाइ फुडखौ जानानै माबायदि टेस्टआ. जानानै नोंथांमोननो खोन्थागोन आं टेस्टआ माबायदिमोन. आब' माबायदि मोनखो? जों जाखांबाय. थाइनि डिश जादोंना जों. होनदों थाइ डिशआ बिराद टेस्टि. क्रेब जाबाय बिराद गोथाव. नायनोसै गाबोनबो जानो हायो ना हाया. स' दा हर जाबाय. जों एसे एनै फिसा बुस्थु एसे एनै बायबाय. नोंथांमोन आं उनाव देखायसिगोन मा बायखो.
And I'm so sorry आं माने बायनाय टाइमाव माने नोंसोर देखायनो हायासै मानोना माने बिराद भिर ओमफ्राय समनिबो आंखाल स' फटाफट जि हागौ बायबाय थ' उनाव थांनानै देखायनोसै नोंथांमोननो मा मा बायदों आं स' फ्रेन्ड्स आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना अननानै आंनि नेक्स्ट पार्टखौबो नायदो नेक्स्ट पार्टआ जागोन साफारि वर्ल्ड जों सानसे साफारि वर्ल्डआव मा मा खालामखो नोंथांमोना नायनो मोनगोन स' प्लिज स्टे टिउन्ड आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब गोजोन्थोंสวัสดีครับสวัสดีค่ะ握比较的地方 OK 现在开始